गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो बे समाव नैबे बेंटलाव सफैनानै दङ आरोखि ना बेयो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फारिस आरोखि ना मिसन बे मिसनावहाय जोंहा मामोनलाय कनिका ना मामोनलाय मनिका मादार दे बेहाय जादों आरोखि ना दा जोङो बे जायगायाव सफैनानै दङ जेखिजाया बेहाय मा खेला जायो माखासे एसे खेला जानो हागौ नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ आं लानानै फैदों आरोखि ना नोंथांमोना नायलांनो हागोन बिराद गरम दै बोथोरा बेनि थाखायनो थाथ'नो हाया जादों जायगायाव दा जेखिजाया आं देखायनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ बेहाय माखासे आइजोफोर दङ आरोखि ना खेला सोलिगासिनो दङ आं दा नोंथांमोननो देखायलांगोन नायलांदो जिरायगासिनो मालाय खेला गरम बोथोर ना बिराद गरमथार नै बेहाय गासिबो हिनजावफोर दंफैजोबो आरोखि ना खेला नै खारदों गोग्लैबायसो दाना गोग्लैलायबायना ना गोग्लैनायखौ देखायाखिसै दे लोगोफोर एसे हिनजावफोरनि खारनाय ना गोग्लैबा एसे उसुबिदा नुयो बिनि थाखायनो आं नोंथांमोना देखायाखिसै आरोखि दे खारनानै गोग्लैदों नोंथांमोना ससे नुखाबाय दे नायलांबाय था आं देखायलांनो दै भिडिअखौ बिलायनो नायग्राफ्रा मालाय नायग्राफ्रा नायदों खारग्राफ्रा खारदों ना देरहाखाबाय मालाय दे सोर गेलेयोनो हनै लिस्ट लागासिनो दं मालाय खारग्रानि लिस्ट लादों नै मालाय मा खेला जायो दे ओरैनो मा खेला होदों बेलाय दे बुंद' मा खेला औ रानिं रेस दे थिगैनो दं खेलाया ना होमबा नायलांबाय था लोगोफोर आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दं खेलाया मा जागोन नोंथांमोना नुलांखाबाय आरो आंबो देखायगासिनो दं मा खालामो बे साम'सो मा खालामो बिदि ए बिदि लाना खारनांगौ आरोखि मार्बल होनांगौ आरोखि ना गोग्लैनो मोना नै बेबायदि होनांगौनो मार्बला गोग्लैनो मोना आरोखि ना दे सोर खारो एबार सामस खेला एबारहाय सामस खेला गेलेगोन आरोखि ना सामस खेला जागोन एबार नायग्राफोराबो दं खारग्राफोरबो दं आरोखि ना दा सामस खेला जागोन आरोखि ना सामस खेला गेलेनायनि बादायलायनाय जागोन माने सामसआवहाय मार्बल थागोन मार्बला गोग्लैनो मोना आरोखि ना दसेनि उनाव गेलेसिगोन मार्बल खेला गेलेजोबगोन नै ट्राय नायगासिनो दं मालाय माबायदि लागोन मार्बलखौ नैलाय बिसोर गासैबो मार्बलनि खेला गेलेगोन आरोखि ना दा आं माबोरै लायो माबोरै थाबायो नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि दे रेडि जासिगोन दसेनि उनाव दै दसेनि उनाव थाबायसिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सोरनिफ्राय मार्बल गोग्लैयो बेनो जेनगोन आरोखि ना लोगोफोर बबाव जादों होनबा बियो चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल मिसनाव दै लोगोफोर बेंटल मिसनाव बे खेलाया जागासिनो दं सोरबा गैला माला हनै थांग्राफ्रा होथारलांबा होलांबा सोर देरहायो
बै देरहाबाय मालाय देरहाबाय देरहानाया नाम लिरनांगौ होमबा दा भिडिअखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर आं बिराद गरम मोनबाय नोंथांमोना दोनथ'नोसै भिडिअखौ दे उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोन्थों।